खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव मोनसे गिदिर रादाब होनो नागिरदों हादरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय बे समाव मोनसे मोजां रादाब आरो बे मोजां रादाबखौनो फोसावबाय हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ जाउनाव आबादारिफोरनि थाखाय मोनसे जर'खा बिथांखि लानानै फैबाय मोदी सरकारा जाय सरकारि बिथांखिजों फोनांजाबोब्ला बोसोरफ्रोमबो मोननो हागोन नोंथाङा नोगोद 36,000 रां नोंथाङा थारखौनो खोनादों जाय सरकारि बिथांखिजों फोनांजाबोब्ला बोसोरफ्रोमबो मोननो हागोन नोगोद 36,000 रां आरो बेनि थाखाय नोंथाङा दानफ्रोमबो खालि 55 रांल' जमा दोननांगौ माबायदि आरो माबोरै बहा मा रोखोमै आर'ज खालामनांगौ एबा एप्लाइ खालामनांगौ बेनि बारै फोरमायनो आवगायबाय नंगौ बे समाव लानानै फैदों हादरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोजां रादाब आरो बे मोजां रादाबखौनो फोसावबाय हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ मोदी सरकारा फोसावबाय बे मोजां रादाब आबादारिफोरनि थाखाय मोनसे जर'खा बिथांखि लानानै फैबाय मोदी सरकारा जाय सरकारि बिथांखिजों फोनांजाबोब्ला बोसोरफ्रोमबो मोननो हागोन नोंथाङा नोगोद 36,000 रां आरो बेनि थाखाय नोंथाङा दानफ्रोमबो खालि 55 रांल' जमा दोननांगौ आबादारिफोरनि जिउ रैखाथिनि थाखाय बे गिदिर थिरांथा आबादारिफोरनि थाखाय खस्थ'नि फिथाइ होनो थियारि मोदी सरकारनि आरो बे बिथांखियानो जादों जाहाथे आबादारिफोरा बोराय बैसोआव जेंनाजों मोगा मोगि जानाङा बेनि थाखाय बे गिदिर थिरांथा मोदी सरकारनि 60 बोसोर जानाय लोगो लोगोनो दानफ्रोमबो 3,000 राङै पेन्सन महरै मोननो हागोन साफ्रोमबो आबादारिफोरा बोसोरफ्रोमबो आबादारिफोरा मोननो हागोन 36,000 रांनि हेफाजाब नोंथाङा बोराय बैसो जाब्लाबो गुबुननि सायाव सोनारनो गोनां जाया जानो हागौ पीएम किसान आरो मानधन बिथांखिखौ सोर मोनगोन जायफोर आबादारिफोरनाव 2 हेक्टर आबाद दं जाय आबादारिफोरा 5 बिघानिबो खम हा दं बैफोरबायदि आबादारिफोरा मोननो हागोन बे बिथांखिनिफ्राय मुलाम्फा आरो बेनि थाखाय आर'ज गाबगिरि एबा एप्लाइ खालामगिरिफोरा जानांगोन 18 बोसोर बैसोनिफ्राय 40 बोसोर बैसोसिम बिनायसाफोरनि थाखाय एनपिएस इएसआईसी आरो इपिएफअनि मुंफोरा नुजानोबो हागौ एबा थायाबो जानो हागौ आरो बे बिथांखियाव रां खाथायनायनि आदबा जोबोद गोरलै दानफ्रोम प्रिमियामखौ बैसोनि सायाव बिथा खालामनानै थि खालामनाय जागोन आरो बेनि थाखाय नोंथांमोनहा माबायदि आर'ज गाबगोन फोरमायनो सानबाय नोंथाङा अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि थाखाय नोंथाङा जमा होनांगोन गावनि आधार कार्ड मबाइल नम्बर हानि फोरमान बिलाइ आरो बेंक एकाउन्ट 60 बोसोर जानाय लोगो लोगो नोंथाङा मोननो हागोन दानफ्रोम 3,000 रांनि पेन्सन बोसोराव मोननो हागोन साफ्रोम आबादारिफोरा 36,000 रां जाय सरकारि बिथांखिजों फोनांजाबोब्ला बोसोरफ्रोमबो मोननो हागोन नोंथाङा नोगोद 36,000 रां आरो बेनि थाखाय नोंथाङा दानफ्रोमबो खालि 55 रांल' जमा दोननांगौ मोदी सरकारा फोसावबाय बे मोजां रादाब आबादारिफोरनि थाखाय मोनसे जर'खा बिथांखि लाना फैबाय मोदी सरकारा